गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गिदिरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों मैया थांनाय 19 मार्च शुक्रबार खालि सासे सेंग्रानि गोथै सह'खौ बोखांनो हादों। फुंनि समावनो बुरलुंबुथुर दैमानि माथावरि खाथियाव गोथै सह'खौ बोखांनो हायो। बोखांजानाय गोथै सह'खौ मनोहर चौहान 17 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोन्दों। जाथायनि सायाव नायबिजिरनायनि उनाव जायगानि रायजोफोरा सेंग्राखौ खास्रि बिस्रि बुथारनानै गालांनायनि सन्देह खालामदों। दानिया फैबावदो गुबुन नैथि खौराङाव। आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आसाम पुलिसआ आसामनि दाब दाब जायगायाव सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां रांनि थफ्ला बोखांनो हादों। बे समावनो पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों थांनाय 18 मार्च खालाराव कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय थामारहान मुंनि जायगायाव सासे सुबुंनिफ्राय 1,15,000 रां आरो गुबुन सासेनिफ्राय 1,35,850 रां बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बेफोर रांफोरखौ पुलिस बिफानआ बोखांनो हादोंब्लाबो बे जाथायाव सोरनि आखाइ दङ बेखौ दासिमबो मोनथिहोनाय जायाखैब्लाबो जाथायनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो थामथियाव। बावैसो जोनोम जानाय बर'नि गेजेराव गोदान बिग्रायारि हान्जानि जोनोम NLF-नि फिन हाथियार लानानै सोमावसारनो फोसावनायखौ गोबाव बोसोर बर' हारिनि थाखाय जुजिनानै सोमावसारबोनाय NDF-नि बारग' दैदेनगिरि बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो दि आरोबाव गोदानै जोनोम मोननाय बे बिग्रायारि हान्जानिफ्राय आथिखालनि बर' लाइमोनफोरा गाज्रि गोहो मोननो हागौ होननानै बिथाङा बुंथिलाङो। आरोबाव फैबावदो ब्रैथि खौराङाव। मैया थांनाय 19 मार्च शुक्रबार खालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारायाव बाथौ थानसालियाव 2021 इं मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसा फरायसुलिफोरनि बिमा बिफाखौ लानानै बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सावरायमेल खुंफुंलाङो। बे हाबाफारियावनो फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा। दानिया फैबावदो बाथि खौराङाव। मैया थांनाय 19 मार्च शुक्रबार खालि आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम बिधानसभा बिसायख'थिनि गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। मन्त्रि हिमन्त बिथाङा बिजाथिलाइ गथायखांनायनि सिगां गावनि अनसुलि बिसिजों लोगोसे कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिमा कामाख्या मन्दिर आरो दौल गोविन्द मन्दिर दर्शननि गेजेरजों बोर लाग्रोनायखौ नुनो मोन्दों। 126 नं जालुकबारि बियाबनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिजेपि दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेनो बिजाथिलाइखौ गथायदों। मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अनसुलि बिसिखौ लोगोआव लाफानानै जालुकबारि बियाबनि सिङाव थानाय गुवाहाटी नोगोरमानि सनाराम फरायसालि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै नमिनेशन रेली हाबाफारिखौ बानजायदों। लोगोसे 126 नं जालुकबारि बिधानसभा बियाबनि लाख लाख रायजोफोरखौ लानानै नमिनेशन रेलीनि गेजेरजों कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरिनि आखायाव बिजाथिलाइखौ गथायदों। दानिया फैबावदो द'थि खौराङाव। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावआव बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै UPPL दोलोआ मोनसे हाबनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबनाय हाबाफारियाव खमैबो सा 250 सुबुंफोरा UPPL दोलोआव हाबफैदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। UPPL दोलोनि बे हाबनाय हाबाफारियाव 29 नं सोनाब कक्राझार बिधानसभा बियाबनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मजों लोगोसे 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बिजाथि समनाथ नार्जारी बिथांमोना बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोदानै UPPL दोलोआव हाबनानै बिजाथि मोननो हानाय मनरन्जन ब्रह्म बिथाङा बुङो दि बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानो हायोब्ला रायजो राजानि जौगानाय खामानि मावलांगोन होननानै। 29 नं सोनाब कक्राझार बियाबाव गोबां गोग्लैसोना थानाय, बेनिखायनो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि रायजो राजाफोरा बिथांखौ अनसायना लादों आरो रायजोनि अननाय मोननानै बे खेबनि बिसायख'थियाव देरहासार जानो हागोन होननानै बिथाङा बुंथिबावो। दानिया फैबावदो स्निथि खौराङाव।
PDMB आरो सिभिल ससाइटि अर्गेनाइजेशन बे मोननै आफादखौ सिफायबाय होननानै मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बे मोननै आफादाव खामानि मावग्रा गासै 200सो सुबुङा 3 नं सिडली विधानसभा बियाबनि बिजाथि चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव चिरां जिल्लानि काजलगाव BPF जिल्ला मावख'आव जयेन जाफैदों होननानै मिथिनो मोन्दों। 8थियाव हाग्रामा महिलारि बिथांजों दैदेनजानाय BPF राजखान्थि हान्जायाव 20 बोसोर सिगांनिफ्रायनो हाबा मावबोनाय आरो राजखान्थि गेलेना रायजो राजाफोरनि अननायाव देरहासार जाबोबाय थानाय 64 नं पानेरि विधानसभा बियाबनि बारग' MLA मुस्रिमा कमलि बसुमतारीया मैया थांनाय 19 मार्च शुक्रबार खालि मोनसे खौरांगिरि मेल खालामदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बुङो दि थांनाय बोसोरावबो राजखान्थि गेलेना देरहानानै रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। बेखायनो रायजो राजाफोरा देग्लायबो आंखौ भट होनानै देरहासार खालामगौमोन। बिथाङा बुंबावो दि देग्लाय MLA बिसायख'थिनि थाखाय टिकेट मोननो आर'जलाइ हरदोंमोन, नाथाय मोनाखैसै। थेवबो गावनि समाजारि मान सन्मानखौ बेसिम लांना होनायनि थाखाय BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर बावहरदों। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बे समाव बयबो बिजाथिफोरानो गाव गावनि देरहासार जानायखौ लुबैयो। जायखिजाया हान्जानि बिजाथिफोरानो जायाथों मानो देरहासार जानायखौ बयबो लुबैयो आरो देरहासार जानांगौ होननानैबो बुंथियो। गाव टिकेट मोनाखैब्लाबो आन्चलिकनि करुणा ठाकुरिया बिथांखौ देरहासार जाहोथारनांगौ होननानै हान्जानि सुबुंफोरखौ खावलायदों। 9थियाव आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै खनले आसामसिम दावबायफैगासिनो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा साबुआ विधानसभा बियाबनि सिङाव थानाय जानमुग गेलेग्रा फोथाराव सानसेनि गेदेर सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। दिनै हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा गाहाय मन्त्रि फैनायनि सिगां दिनै साननि 1 रिंगानिफ्राय गुबुन हारि माहारिनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय जागोन। दानिया फैबावदो 10थि खौराङाव। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव BJP आरो GSP दोलोजों मदद होजानाय UPPL दोलोनि जानानै बाक्सा जिल्लानि 52 नं तामुलपुर विधानसभा बियाबनिफ्राय लेहराम बर', 62 नं बरमा विधानसभा बियाबनिफ्राय भुपेन बर' आरो 63 नं चापागुरि विधानसभा बियाबनिफ्राय आसामनि गेजेरावनो सासे गोख्रों थुनलाइगिरि आरो समाज सिबियारि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना गावसिनि बिजाथि फोरमानलाइखौ बाक्सा जिल्ला बेंगिरिनि आखायाव गथायनाय जाबाय। दानिया फैदो 10सिआव जोबथारनाय खौरां। बोहैथि दाननि 22 खालाराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा उदालगुरियाव गबिन्द बसुमतारी बिथांनि जानानै बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनो नुजाथि फैगोन होनना मिथिनो मोन्दों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।